बिटिआरनि लेङाइ गाहाय गबिन्द चन्द्र बसुमतारीनि अनफावरि बाख्नायथाव हाबाफारि। भुपेन हाजरिकानि दोंसे मेथाइ दं, मानसिया मानसिनि थाखाय। बे मेथाइया थारै बिटिआरनि लेङाइ गाहाय गबिन्द चन्द्र बसुमतारीया मावना मोगथां महर होदों। फै जों आबुङै मिन्थिना लानि। सनितपुर जिल्लानि हुग्राजुलि ओनसोलाव थानाय नं 7 सनाजुलि गामि बिफा बिपुल बर' आरो बिमा दिपाली बर'नि देरसिन फिसाजो सोमस्रि बर' 20 बोसोर बैसोनि सिख्लासाया थोंसे आथिं आरो फारसे आखाइ गैयै बर' मेजर लाना बिए थामथि सेमिस्टारनि फरायसुलि। बिथां सोमस्रिया दासान्दि मासबाद कलेजाव गावनि बेंगुरा सोलेरखौ लाना बिए थामथि सेमिस्टाराव फरायगासिनो। बिथां सोमस्रिनि देहा सोलेरनि हालोदखौ मिन्थिना मोनना बिटिआरनि लेङाइ गाहाय, अदालगुरि बिधान सभानि एमएलए गबिन्द चन्द्र बसुमतारीया सनितपुरसिम सोमस्रिनि नखराव खौरां लाहैनो अदालगुरि जिल्लानि बिटिआर बरला बिसिडिसिनि मासिगिरि आलमा बसुमतारीखौ दैथायहरना सोमस्रि बर'निसिम रांनि थफ्ला अनसुंथाइ हरो। सारथ' लिङाखै, आदा मोनसे लिंदों। आदा आरो आब'मोनखौ रोजा रोजा साबायखर बावनाय थाबाय। ओमफ्राय जिहेतु बिटिआर सरकारनिफ्राय नोंथांनो मोनसे फिसा अनसुंथाइ हरदों होनना बुंदों, बेसेबां गोजोननाय दं? आं जोबोर गोजोननाय दङ। सोरखौ दा साबायखर होगोन नों? आं दायो साबायखर होगोन गबिन्द सारखौ। गबिन्द सारनिसिम रोजा रोजा साबायखर थाबाय। सरकारा मा सरकार दायो माबायावहाय बिटिआरआव? आङो दायो साबायखर होनो सानदों सार गबिन्द सारखौ, सार आरो आलमा बसुमतारी आब'खौबो रोजा रोजा साबायखर बावनाय थाबाय। बिथांमोना अदालगुरिनिफ्राय फैनानै नोंथांनो मा मेसेज लाबोदों आरो मा होफैदों? आंनो बे आब'आ फैनानै आब'आ आंखौ अदालगुरिनिफ्राय फैनानै आब'आ आंखौ खबर लाफैदों। आं बे आब'आ खबर लाफैनो थाखाय जोबोर गोजोननाय थादों। आरो गबिन्द साराबो बे आब'खौ थिनहरनायलाय आब'आ गावनि बेसेन गोसा समखौ गारनानैबाबो आंखौ खबर लाफैनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर थाबाय। माबाफोर हरदों नामा नोंथांनो? आंनो दा दिपक दिपसा मोनसे फिसा अनसुंथाइ हरदों। माने फार्स्ट टाइम मोननाय आरो आंनि लाइफआव दिनैसो बेखौ मोनदों आरो। गबिन्द साराहाय आंनो जा अनसुंथाइ हरदों, जा हेल्प खालामदों, बेखौ लानानै जोबोर गोजोननाय मोनदों। आरो बुंफिनलाय आब'? आङोहाय गबिन्द सार नोंथांखौ रोजा रोजा साबायखर बावदों, जाहाथे आंखौ हेल्प खालामनायनि थाखाय। आरो इयुन जिउआवहाय आंनो मोनसे फिसा जब होबावबा आं गोबां माने साबायखर बावनाय थाबावगोन। सनितपुराव मोनसे मोजां मेसेज लानानै फैदों, जाय मेसेजआ सासे फरायसानि थाखाय मोनसे जिउ दानायनि मोनसे राहा। बेखौ मा बुंगोन बे समाव? मा होननायमोन? सोंफामदोब्रा। सनितपुराव सासे फरायसालिनि नखराव फैदों, मानि थाखाय फैदों नोंथाङा? आं दिनै बे गथ'नि अबस्थाखौ नुनानै, सोर गथ'? सोमस्रि बर'। मा बिथाङा? बिथाङा दिनै हेन्डिकेप सासे। दा बिथांनि लाइफआव जोबोद दुखुनांथावना जितु परिबेसखौ आं नुदों, बेखौ नुनानै आङो जे जोंनि गोदान सरकारनिफ्राय बे गथ'नि थाखाय माबा मोनसे सुबिदाफोरखौ होनो हागोन खोमा होननानै आं बिथांनि नहालागै आं बिबुंथिखौ लानो फैनाय जाबाय। आरो जोंनि सरकार दैदेनगिरि मानगोनां चिफ CM बिथां प्रमद बर' सार आरो मानगोनां बिथां गबिन्द सार, बिथांमोनखौ आं खावलायदों जेन बिथांमोननि नखराव दिनै बेबायदि थाखा फैसानिबो गोबां गोनांथि गैया, हाजिरा मावनानै जायो बिसोरो। जितु आरो सारा आंखौ मोनसे बे नखरनि थाखाय माबा मोनसे खबर लानो थाखाय आंखौ सारा दैथायहरदोंमोन। बेखौ आं दिनै बिनि नखराव सावरायनाय जाबाय। नाथाय बिथांमोननो जोंहा बेबायदि सुबिदा होनो हानाय माबायानो गैया बेयाव। जितु जोङो बिसोरनि नखरनि थाखाय जों माबा मोनसे सुबिदा खालामना होनो थाखाय जों सारा खावलायदोंमोन।
नाथाय बिसोरो जिबायदि जायगायाव दोङो दखान सखान होनानै जानो हानाय बेबायदि सुबिदाबो बिसोरनियाव गैया। बेवखायनो आङो सार बिथांमोनखौ आं खावलायदों जेन बे सोमस्रि बर'खौ जेन सारमोना जेन एसे हेल्प खालामगोन बेखौसो आङो सारमोननिसिम एसे खावलायनाय थादों आरो जेन बे गथ'आ लाइफआव माबा मोनसे मावनानै जानो हानाय बिनि बिमा बिफाया बेखौ जोबोद खस्थ'यै फेदेरबाय फोलावबाय आरो बियो दिनै आथिंबो गैया आखाइबो गैया बे अबस्थायाव जों जुदि बिखौ अनसायाब्ला सोर अनसायबावनो बेयावखायनो आं सासे बिमा जानानै हिन्जाव माहारि जानानै बे गथ'नि सायाव जोबोद दुखु मोनदों आरो अनसायनो जोबोद गोसो जादों आरोना खारन जोंथ' आखाइ आथिं दोङो जेब्ला जों मावना जानो हानाय जोंनि सायाव माबा मोनसेया दङ नाथाय बे गथ'आ गैया। आं बारे सरकार गोदानखौ रिकुवेस्ट खालामदों जेन बे गथ'आ दाखालि बुंदोंमोन जे जोंनि UPPLN सरकारनिफ्राय अनसायनाय मोनाखै होनना बुंदोंमोन नाथाय जों मिथिस'वाखैमोन बिसांखौ जोङो खबर लानो जोङो बेबायदि जों मिथियाखैमोन साराबो मिथिस'यैयाव बे गथ'निहालागै सफैनो हायाखै।